बयनिसिमबो खुलुमनायखौ गिबियावनो बयनिसिमबो जासिहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दसे लाइभ जादों बेनो जाहैबाय गोबां इम्परटेन्ट नाथाय नंगौना नङा आंबो मोजाङै मिथिया नाथाय निउस चेनेलफ्राव होदों। मा होनो दिनै 7 PM ना बेलासिनि 7टानिफ्राय मा होनो गासै ससियेल मिडियाया बन्द' जागोननो गाबोननि मोनानि 7टासिम। दिनै मोनानि 7टानिफ्राय गाबोन मोनानि 7टासिम आरो नाथाय दासिमबो बन्द' जायाखै। माने इउटुब, फेसबुक, इन्सटाग्राम, टुइटार ओमफ्राय माखासे ससियेल मिडियाफ्रा माने बन्द' जागोन आरो। नाथाय आंना दाबो सोलिगासिनो नोंथांमोनजों लाइभ खालामगासिनो आं इउटुबाव। माने दा 7टानिफ्रायनो जानांगौमोन आरोना माबाया मा होनो जना बसुमतारी हाय नोंथां। नोंथांमोननिया फेसबुकआ जादोंना जायाखै खोन्थाहरलाय। माने आसाम सरकारा माने बन्द' खालामनो नागिरदों आरोना दा माबानिफ्राय गुड इभिनिं। सोलिदोंना नोंथांनाबो जना बसुमतारी आंनाबो सोलिगासिनो दं नै। माने इउटुबाव बन्द' जागोननो। निउसाव होगासिनो दा आसाम निउसाव मा होनो दैमु बर' नोंथांनाबो सोलिदोंना? आंनाबो नै लाइभ होगासिनो आङो बन्द'आनो जायाखै माथो ना। माने बे मा दानि खेबखौ लानानै बुहुत माबा जागासिनो नालाय बेखायनो आसाम सरकारा बन्द' खालामनो नागिरदोंमोन आरो। दा निउस लाइभ अबेबा अबेबा होगासिनो आरो। फैदान क्रियेसन आंनाबो सोलिदों। दैमु बर' औ। सिमसन इस्लारि सोलिदों आंनाबो। औ आंनाबो सोलिगासिनो नोंथांमोन बयनाबो सोलिदों ना? मानि थाखाय माने गोजोन बसुमतारी केबनि थाखायनो गोजोन बसुमतारी नोंथां केबनि थाखाय बन्द' खालामनो नागिरदों आरो। फेसबुकावबो होदों नै लाइभ होगासिनो दं बन्द' जागोन। बेसेबां सैथो बेखौ मिथिया दा 7टानिफ्राय माथो दाबो जाया। प्रेमजित मुसाहारि आंनाबो सोलिदों। रावलां ब्रह्म आंनाबो सोलिदों नोंथांनो। सोलिगासिनो नोंथांमोनाबो आंनाबो सोलिगासिनो। जोनोम बर' सोलिदों। फ्रान्टस मानि केबनि थाखाय नोंथां। दानि बसुमतारी सोलिदों फ्रेन्ड। सुजु बसुमतारी ब्रथेन डिस्ट्रिक्ट 10था डिस्ट्रिक्टल' नामा? बहानि आदाया आं चिरांनि। सोरमोन रावलां आं चिरांनि ओमफ्राय ओरैनो रामसियारि सोलिदों रंजालि सोलिदों आंनाबो सोलिगासिनो। सासे सोर होनामोनथाय 10थाल' डिस्ट्रिक्ट होनदों नामा? जानो हागौ स्पेसियेलि जोंनि बिटि सि आव जायाबा जानो हागौ आरो नाथाय अल आसाम होननाय बायदि खोनादों आङो माने बन्द'आ दा 7टानिफ्राय गाबोन 7टा 24 आवार्स आरो। त्रिसना बर' माबे माबे डिस्ट्रिक्टआ बन्द' जागोन आदा नेटआनो बबे बबे डिस्ट्रिक्टआ जागोन बेखौ आंबो सियरै मोनथियाखै स्पेसियेलि जोंनियाव जायाबा जानो हागौ। केब मानि मानो केब मानि सिटिजेनसिप एमेन्डमेन्ट बिल CKAP नङा नोंथां। ओरैनो रामसियारि टेनसनसो जादों आंबो टेनसन जादों जामारगोन नामानो माने आंबो थाबाय थायोना फेसबुक नायबाय थायो ओरै आरो इउटुब नायो। सिमसन इस्लारि गारियासो बन्द' खोमा खोनानाय बादिब्लानो गारिया दिनै बङाइगाव डिस्ट्रिक्ट बन्द'मोन। ओमफ्राय दस्रायाव बन्द' जायाखैमोन आरो मैयाथ' बन्द' दाख्लै साननैया बन्द'मोन 48 आवार्स ओमफ्राय दिनै बङाइगाव डिस्ट्रिक्टल' बन्द'मोन आरो। बिलिफां आर्टस एन्ड ग्राफ BTC आव जानाय नङानो जायाबा जानो हागौ मानो होनना बुङो जोंनि BTC एरियायाव केबा एसेबां मानि सिन्था गैया आरो मानो होनना बुङोब्ला ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दं नालाय जोंहा मानि जोंनि एरियायाव माने हाबनो हाखाया आरो गुबुन मानसिया नोंथांमोना मा बुङो बिनि सायाव न'आवनो दं आं नै न'आवनो दं नोंथां टिभिबो नायगासिनो ओरैजाय नै ओरैनो उन्दुहां जानानै दं उन्दुहां माने ओरैनो उन्दुलाबायनानै दं आरो ओंखामानो जाथ'वाखै
दानि बसुमतारी 9 डिस्ट्रिक्टल' अफ जागोन होनदोंमोन ना दानि बसुमतारी जानो हागौ नोंथां नोंथांनि बुंनायाबो जानो हागौ थिगानो ओरैनो रामसियारि निउस नायगासिनो नामा नोंथांनो औ नोंथां निउसबो नायगासिनो औ नोंथांमोनजों दसे लाइभ जादों दा ओरै नाहरबा ओरै नायबा नोंथांमोनजों बिग्राय बसुमतारी बि टि सि आवबो जागोन नामा आदा ना बिग्राय बसुमतारी नोंथां बि टि सि आवबो जागोन होनदों माथो चिरां डिस्ट्रिक्टआवल' जानाय नङा होननाय बायदि खोनादों आं उदालगुरि बाक्सा क'क्राझारा बन्द' जागोन होननायबो खोनादोंमोन माथो क'क्राझाराव सासे लोगोना माने बन्द' जाबायनो माबाया बेनाल' हारसिं जादों ओमफ्राय गावनि रुममेटना मानि सालु जागासिनो दं ओमफ्राय गावना फेसबुक इउटुबाबबो गेवाखै होनदों लैथोमा नार्जारि होननाया आरो जों गामिनिनो आंनो फन हरदोंमोन आरो सोरबा माबा सोंबावनो नामा सोंबावलाय नोंथांमोनजों नुजानानै एसे गोजोन मोनदों गाबोन नुनो मोनबावगोन गाबोन आंनि लोगोफोर माखासे मुभि बानायनो नागिरदों बर' सिनेमा नोंथांमोननो दाख्लैबो एसे खोन्थाखाबायमोन आङो गाबोन माने फुजा होगोन एसे गेदेर गेदेर डिस्ट्रिक्टफोरना जानो हागौ नोंथांनो रोमायाव नंगौ सिमा दास मानो बन्द' जागोन आदानो बन्द' मानि बे केबखौ लानानै बन्द' जागोन सिमा दास र' आं एसे खोन्थाहरनि दै रावलां ब्रह्म नोंथाङा केबखौ गनायो नामा एक्सुवेलि केबखौ गनायनाया आंबो गनाया मानि मोजां मोना माने केबखौ मानो होनना बुङोबा जोङो दा जोंनि बि टि सि एरियायावथ' हाखाया नालाय जायखि जों जेबो बुंला आरो बिनि सायाव सिरि थाबानो जाबाय जों बर'आ ओंखाम जाखांबाय नामा आदा गोजोन बसुमतारी ओंखामा आं जाखांबाय माने आं टाइपड जादों नै एसे ओरै बुनाय नुदोंना आंनिखौ नै ओरै खावलाया एसे नैबे माबा सिथर जादों बे सिङाव टाइपड जागासिनो आङो ओमफ्राय एगजामफोराबो पस्टपन जागोन नामा आदा त्रिसना ना मामोनथाय त्रिसना बर' एगजामफ्रा पस्टपन जानाय नङा खोमा दैमालु आदा जोंनि खैराबारि जायगायावबो इन्टारनेटआ बन्द' जागोन नामा जानोबो हागौ अल आसामबा जुदि जागोन कनिन बसुमतारी आंनिया केबखौ गनायथाव नामा आदा आंनिबानो केबखौ गनायथाव मानि केबाथ' जोंनि थाखाय बि टि सि नि थाखाय जेबो नङा ओमफ्राय जोंना ट्राइबेल माने बेल ब्लक माबा दंखायो नालाय हारसाफोरनि थाखायसो बिसोरो स्पेसियेलि माबाबाय गावसोरनि 1985आव आसाम एकर्ड जादोंमोन ना बेखौ लानानै बिसोरो माने गनायथाव नङा होनो आरो दैमु जोहोलाव बसुमतारी प्लिस रिप्लाय हरलाय नोंथाङा मा सोङामोनथाय सोंफिनलाय केबखौ आं मोजां मोना नाथाय जोंना जेबो दावराव जायाबानो जाबायनो औ नंगौ दावराव जायाबानो जाबाय नोंथां नोंना बुंनाया थिगानो जादों आंबो मोजां नङा जोंहा सिरि थाबानो जाबाय दैमालु औवारि हेलौ ब्रनो हेलौ दैमालु औवारि सोलिदों ब्रनो औ सोलिदों आंनाबो सोलिगासिनो गाबोन माखासे एक्टरफोरखौ नुगोन दे नोंथांमोन माने जों गाबोन जों माने आंनि लोगोफोरा मुभि बानायनो नागिरदों नालाय बर' मुभि गोदान हिर'आ रन्थु बर' ओमफ्राय सासेया सोरां नार्जारि बे गानजा फाग्लानिया सोरां नार्जारि आरो एक्ट्रिसा माबा जाहैबाय मा होनो रिंखि आरो माखासेया मा होनो बिलियन रलाव ओरै आदा थाख्लाय थाबाय ओमफ्राय माखासे रामसिं गोल्लामोन ओमफ्राय ओरै आगै गोरबोनि सनाय होननाया गोदोनि बिसोर थाबाय आरो माखासे नुगोन आरो गाबोन नुगोन आं भिडिअ खालामहैगोन बिथांमोना आंखौबो लिंहरदों भिडिअ खालामनो आंबो थांगासिनो दङ गाबोन नोंथांमोना गाबोन नुगोन बे भिडिअखौ नायगोन नोंथांनो रोमै रोमसियारि औ जागोन नोंथां 4G प्रडाक्सन दा 7 जाबाय माथो नोंनि लाइफ नुगासिनो बन्द' जायाखै 4G प्रडाक्सन औ नंगौ जायाखै थुनलाइ बसुमतारी आंनाबो सोलिगासिनो दं आंनाबो सोलिदों
दानजित बर' मा फिल्म ब्रा आदा आदा गिदिर माने गाबोन खोन्थागोन नोंथांमोन मा फिल्म जायो गाबोनसो दोनगोन फिल्मनि नामा गाबोन खोन्थागोन नोंथां फिल्मनि नामखौ गाबोनसो माने फुजा होगोन मुहुरत खालामो नालाय गाबोन बिथांमोनहा गावसोरनि खुगानिफ्राय खोन्थायाबा आं बुंग्रोनो हाया नालाय जलेस्वर बर' आंना सोलिगासिनो आं बाक्सानि टाइमाथ' 7 PM औ नंगौ आंनाबो सोलिगासिनो जानाय नङा खोमा रोमै रामसियारि नोंथ' ओंखाम जाग्रोनि नोंथां ओंखाम जाग्रो औ जाग्रो दे नोंथां दानजित बर' औ जागोन दे गाबोन मोनथिसिगोन होमबा औ दे नोंथां फरजि प्रडाक्सन हेन्डसाम औ थेंक इउ दैमालु जोहोलाव बसुमतारी आदा इन्टारनेटखौ बन्द' खालामबा नेटजों लोगोसे रायलायनो माने इन्टारनेटखौल' बन्द' खालामगोन ससियेल मिडियाखौल' फना रायलायनो मोनगोन सिन्था खालामनाङा बेखौ सिमसन इस्लारि खैथासोआव नोंथांनो गाबोन माने फुङावनो थांगोन आङो ओमफ्राय जायखिजाया बिसोर फैगोनथ' एसे गोबाव जागोन आरो बड'लेण्ड जि न'आव दंफैयो नामा आदा औ न'आव दंफैयो आं फरजि प्रडाक्सन आदानिया आं बेखौ गाबोन खोन्थासिगोन दे मालाबा खोन्थासिगोन टाइफड जानानै दुगैयाखै आं दिनै सालाय सिथर जादों एसे एसे गोजोन बसुमतारी दारिखौ हजादो दारिया हजाखानायखा आंना बेलाय दारि गोलाव नुदों नामा आंखौ हजागोन र' नोंथां एकदम दारि हजाबा एकदम सेंग्रा उन्दै नुथारगोन ना नुगोन हजायाखै आं अके आदा दैमालु जोहोलाव फरजि प्रडाक्सन आदाया मा ओंख्रि जाखोनो आङो माने लोमजानानै आङो जेबो ओंख्रि जायाखै दालि जहल आलु बाथोनल' जादों लोमजानाया सप्तासेयानो जानोसै दाबो मोजाङै हामजोबाखै टाइफडआ एसे गोबाव लायोना गोजान गोजान गारि सालायबाय थानाय जायो बाइकजोंसोना कारबो गैजाया बेखायनो गुसु गुसु जाबाय थायो हेलमेट गानबाबो बिखायाव नाङो बेजोंनो जादों खोमा नोंथांमोना माबोरै दं खोन्थाहरदो सोर सोर बहा दं मा खालामदों सिमसन इस्लारि भिडिअ खालामना खोन्था ब्र' अके जागोन दे आं दालिखौ गोथाव मोनोलै फरजि प्रडाक्सन औ आंबो बिराद गोथाव मोनो ललित बसुमतारी हेल' आदा मा खबर टाइमनि फुजा होगोन ओमफ्राय मा होनो एक्टर एक्ट्रिसफोरखौ लेंहरनानै माने सावरायलायगोन आरो दैमालु जोहोलाव बसुमतारी लादो आदा खार लानो माने दा खामायग्रा गैथ'वाना माने मा होनो इनकाम सर्स गैथ'वा ओंखायनोथ' खार लानो हायाखै नोंथां कामेस्वर बसुमतारी अके अके बड'लेण्ड जि बाजैया खबरफोरा माबोरै आदानो बड'लेण्ड जि मोजां थिगानो दङ मास्टार मावगासिनो बिहा मालाय आंहासो बेखार सिमसन इस्लारि दे आदा आसा थाबाय गाबोननि समखौ अके दे जागोन गाबोन नुथारगोन मा खबर आदा मोजां खबर हाय लोगोफोर दोनथ'नोसै नामा आङो बेखिनियावनो आं एसे मुलि जानानै लोमजादों नालाय आं नोंथांमोनाबो मोजाङै थादो आंबो मोजाङै थागोन सम सम बिदिनो नोंथांमोनजों आं रायलायबाय थागोन
आंना मोजां आदा खबरा दैमालु जोहोलाव बसुमतारी बिन्दास हाबा दं लोगोनि जाहैदो दे नोंथां इन्जय खालामहैदो आं दोनथ'दो दे नोंथांमोन बेखिनियावनो बाय बाय राकेश मोसाहारि जायाखै आंना नोंहा जाथ'वाखै सिमसन इस्लारि औ दे आदा see you